खुलुमबाय दिनै 1 जानुवारि 2024 समबार। क'क्राझाराव गेरेमसा नार्जारिखौ बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। हमजानाय दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय प्रिथिबि राज नार्जारि, 19 बोसोर बैसोनि। दा बेखौ एरेस्ट खालामनानै पुलिसआ गावसोरनि आवथायाव लाबाय आरो सोंथि खालामनायखौ खालामगासिनो दङ। नगावनि आरबान फरायसालिनि सासे फोरोंगिरिखौ गावनि फरायसालिनि सिलिं फेनआव दौलें लानानै थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय फोरोंगिरिनि मुङा जाबाय पार्थ सराथि लास्कर। नाथाय पार्थ सराथि लास्करआ माबोरै थैखो, सोरनि जाहोनाव थैखो बेखौ रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। त्रिपुरायाव NLFT उदखारि आफादनि सानै गेदेरफोरा BSFनि सिगाङाव गावसोरखौ गथायदों। गावसोर गथायनायफोरनि मुङा जाबाय प्रहार जय त्रिपुरा आरो देबाजय त्रिपुरा। जोबथेसालिनि सिङाव सिरि सिरियै ड्राग्सनि फालांगिरि खालामबोगासिनो दंमोन, नाथाय जोबथायाव हमजाबाय। धुबुरी जिल्ला जोबथेसालियाव जोबथेसालिनि वार्डेनआ जोबथेसालियाव जोबजानाय दायनिगिरिफोरनो सिरि सिरियै ड्राग्सनि फालांगिरि खालामनायखौ मिथिनायनि उनाव वार्डेनआ पुलिसजों हमजादों आरो बेनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्सबो बोखांनो हादों। हमजानाय वार्डेननि मुङा जाबाय बिबाजान बसुमतारी। तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय मार्गारिटा ओनसोलाव सासे साइकेल सालायना थांबाय थानाय आइजोखौ गंसे पिकआप गारिआ हरखाब सौदावनानै जाब्रबथाय खालामनानै बुथारदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय बान्टी सिंपौ थ्रिसिं, 35 बोसोर बैसोनि। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। एबसुनि हेंथायै ससियेल मिडियायाव ओंथि गैयै बाथ्रा बुंनायफोरा 2023 मायथाइयावनो जोबनांगौ। एबसुखौ लानानै नंखाय बाखाय बाथ्राजों ससियेल मिडियाफोराव खोथा बुंग्राफोरा सांग्रांथि जानांगौ होननानै खोरोमदाव औवारिया बुंदों। गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिनै जोंनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव बियो जोंहा 200नि बारा जे दख'राफोर दङ आरो बेजों लोगोसे जिल्ला 30सा जिल्ला इउनिभारसिटिखौ लाफानानै दङ आरो बेंगलाव रायजो कमिटि मोनसे दङ आरो बिदिनो जों गासै बेवहाय 6000 लाइमोना फरायसाफ्रा बेवहाय हाबा मावगासिनो दं माहारिनि थाखाय। आरो बेयो मोनसे माहारियारि आफाद, जाय आफादा गोलाव सम दिनै माने जोंनि जोनोमनि सिगांनिफ्राय जोनोम मोननाय 1967 मायथाइनिफ्राय लानानै खामानि मावबोगासिनो दं। दा दिनै बाथ्राया जाबाय मा, बे आफादनि दैदेनगिरि जोंनि बे 6000नि बारा मावथि बा भलन्टारिलि गावनो गाव मावग्रा जोंनिया बिबानगिरिफोर दङ। बिनि दैदेनगिरि जोंना गुबै आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथां दङ आरो दिनै बिथांनि एगेन्सै आफादनि हेंथायै माखासे गोरों सुबुङानो, बिथांमोना रोङै नङा, जोंनि नैबे थांनाय बोसोराव गोबां बिथांमोना बायदिसिना आफादनि हेंथायै दैदेनगिरिनि हेंथायै बुंलांबाय। दा बेखौ जोङो दिनै खावलायगोन जाहाथे बिथांमोनहा माने ससियेल मिडिया एबा नानानथा जि मिडिया बाहायनाय फेसबुक पर्टेल एबा इउटिउबाव जायखिजाया बिथांमोनहा माने खुनु बिगोमा गैयै बेक्तिगत भाबे माने किसुमान माने आफादनि हेंथायै किसुमान बेक्तिनि हेंथायै बायदिसिना नानानथा फोसावनाय मिस इउज अफ ससियेल मिडिया आरो फारसेथिंजाय बिथांमोनहा जि गोहोम समाजाव मोजां मेसेज होनांगौ बेखौ होआ। दा बिनिखायनो दिनै जोङो बेखौ खावलायो जाहाथे नैबे बोसोर जोबनायाव बेफोरबायदि माखासे हाबाफारिया जोबनांगौ आरो बिथांमोनहा बेबायदि इन्डिभिजुवेल पर्टेलाव रेकर्ड खालायनानै दैदेनगिरिनि हेंथायै बुंनाय, सोरनिबा हेंथायै बुंनाय, बेफोर खामानिया बन्द जानांगौ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय भेरि माच क्लियार, जोङो इयुन समाव 2024 बोसोरनिफ्राय माबा मोनसे जोंनि आफादनि हेंथायै आरो दिनै बर'नि जारिमिनाव बर'नि माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफाद दंबावो, नाथाय माहारियारि आफादनि दैदेनगिरिखौ बखिनाय, रायनाय आरो गाज्रि गाज्रि रावजों असंबिधानिक आनकनस्टिटिउसनेल राव बाहायनानै रायनाय बेफोरो गनायथाव नङा। आरो बिनिखायनो दिनै गासै दख'राफ्राबो सोंखारिनो गोनां जादों आरो जोंबो मिरु एबसुनिफ्रायबो सम सम जों सोंखारिबोदों आरो दिनै फैगोन बोसोराव जोङो खुनु बेबादि सोंखारिनायाव हाबनो गोसो गैया। मानोना बिथांमोना बुजिनांगौ आरो बिथांमोना बेबादि रायजोनि आफाद जायाव माने दिनै जों दं, दिनै दिपेन बिथां दङ आरो दिनै बे आफादा दङ आरो बे आफादनि दैदेनगिरिफ्रा रावबो सिथाय नङा। आरो दिनै आफादा जि हाबाफारिखौ रायजोनि जानानै मावदों, इसुसखौ लानानै मावदों, दिनै माखासे सुबुंफ्रा बिनि सायावहाय नोजोर गैया। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।